and welcome back again. नोंथांमोनखौ फिन खनसेबाव गोदान भिडिअ बनायबावनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं स' लोगोफोरनो आं दिनै फुंजानि ओंखाम जानो नागिरदों ओमफ्राय नैबे जाहैबाय दाउ ओमफ्राय आलुमोन आरो बे मोनानि ओमफ्राय नैबे लावजों ना आरोना स' दायो आं जानोसै नोंथांमोना नायलांबाय थाबाय आंनि जानायखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय So let's go. I am dayo जानोसै इयाव नै बानलुबो दङ मोजां माबाखै आरो दाउ लाव दायो दै लोङा Sini masuk dulu.